मा दख'ना नांगौमोन बिनानावनो? मा दख'नाया मोजांसिन आरो मा दख'नाया दाम गोसासिन गासैखौबो दिहुननानै हरजोब आंनो। नङा, दख'नाया मोजांखाबा दिहुनलायनाङा, जायखिजाया पेकिं खालामनानै होबानो जाबाय। अब्लाबो नायबा साबसिन जागोन नामा बिनानाव? इट्स अके, आंहा फैसानि प्रब्लेम गैखाया। गुमै, हेलौ गुमै। बे आंनि गुमै, बियो आंनो गासैखौबो बायनानै होगोन। जागोन दे होमबा मा नांगौ आं दिहुननानै होनि। अके, माबार खालाम। गुमै, जा बोथोरा गरमखा आइसक्रिमबो जागौमोन आरो दै गुसु गुसु दैमायावबो दुगैहैनोमोन गुमै। जागोन दे, नोंल' दख'नाखौ लादो, आं खाथिनि दखाननिफ्राय आइसक्रिम लायनानै फैनि। कामन गुमै, आंजोंनो थाफाबाय थाना। बे टाउनाव आं दिनैसो फार्स्ट टाइम फैदों, आं गोमाबालाय। मानो गोमानांगौ जाखो? गोमाया। गुमै, आंखौ हारसिं दाहगार। बिनानाव गांबेसे दख'ना नांगौ? आं बुंबायना 10ता दख'ना। ना गुमै, आंनो 10ता दख'नाखौ बायनो हाया नों आलासिनो? जागोन दे, माखौ मोजां नुयो लाबानो जाबाय। यास, पेकिं खालाम। जागोन दे। गुमै, गावआ आंखौ सैया खालामो। बहा सैया खालामदोंब्रा, खालामाखै। गुमै! दरजा। गुमै, आंनोबो दख'ना। मा मालाय सिख्लानो दख'ना बायदों नोंलाय आंनोलाय? नोंबो लादो। गुमै, बियो सोर? आहा फांनि बिनानाव। गुमै, बेलाय सोर? जोंहा आइनि फंबायनि बिहामजोनि बिनानाव। नंगौ नामा? गुमै, ओरै फैलाय। मा जाखो? गुमै, मालाय सिख्लाजोंल' माथो सिथाब आंखौबा माथो नोंलाय खबरखौनो लाया। आंनो फैसा नांगौ होनबाबो होआ। मालाय सिख्लानोबा नोङो गस्ला लंपेन्ट बायना होलायदों आरो। बहा गस्ला लंपेन्ट बायदोंब्रा, दख'नासो लादों बियो। आंनोबा माथो जासिया। नोंबो लादोब्रा। गुमै, आइसक्रिम जाहैनोसै गुमै। आच्छा, आं लायनानै फैनि। आंबो थांफागोन गुमै। आइसक्रिम? औ, आलासिया आइसक्रिम जानो लुगैदोंनो। होमबा आंबो आइसक्रिम जानो लुगैदों। आंबो जागोन गुमै, आंबो जागोन। फै गुमै। हे गुमै, आंजोंसो थांगोन गुमै। नङा माथो, गुमै नारजिया आंजोंसो थांगोन। ना गुमै? नङा माथो गुमै नारजिया आंजोंसो बेरायगोन आं आलासिना। जाबाय दे जाबाय, नोंसोर सानैया बांद्राय दावराव जाबाय थानांला। औ, सानैबो आइसक्रिम जानो हागोन। गुमै, बे सिख्लाखौ लांफानो मोना। गुमै, बे सिख्लाजोंबो आं थांफाया। होमबालाय आं सानैनोबो लायनानै फैनि, नोंसोर बेवहायनो थाथ'। गुमैनिफ्राय गोजानाव था। गुमैनिफ्राय नोंसो गोजानाव था। नों गोजानाव था। बियो जोंहानि आब'नि हौवासो। माथो जाखो? नोंसा आब'नि हौवा जाखो मा जाखो? नों बेबायदि बुंनो सोर? आंनि मुङा पर्दा। ओमफ्राय नोंलाय सोर? आंनि मुङा दरजा। सोर नोंलाय? आंनि मुङा उखुम। आरो बुंनो थाङोबा बारान्दाबो। आरो सासेना दरजानो, सासेना पर्दानो। नामफ्रानो माबायदि? हामाय मावराजा बिदि मिनिनो। माथो खालामोब्रा, नामखौ नायलाय, खोनासंबाय। सासेना दरजानो, सासेना पर्दानो। नामफ्रासो बिदि जायो। नोंहालाय मा नांजादों जोंनि नामखौलाय? इसिबां मोजां नामखौ नोंहा मा नांजादों? नांजादों माने जेबो नङा दे, सिख्ला मानसिफोरजों नांलायनोबो गिलायलाङोना। जायखिया माबालै, आइया फैदों नामा? आइया नोंसानाव? नोंसानि आइया फैयाखैथ'। आच्छा, नोंसानि न'आव दंहैयो नामा? गैया। दरजा, पर्दा, थिंटानाना सानैजों नांलायलायबाय दा। दखनाया जाबाय ना? बेवहाय थानाय मानि मोजां क्वालिटिखौनो सोबाय आं। एखे फैसाखौ गुमैनिफ्राय ला। मिन्थिबाय? जागोन दे। नोंल' दखना लादोंना गुमैनि मुङाव? आंबो लागोन। गोसो। आब', आंनोबो बे लानाय दखनाखौ नांगौ। फैसाखौ गुमै नारजिया होगोन। नाथाय नारजियाथ' आंनो जेबो बुङाखै। बेयो बे सिख्लानो होनो हादोंबा आंनोबो हानांगोन। हर दखनाया आंनोबो। नारजिनाव खेबसे सोंनाया मोजां जागोन नामा? मानो बेनाव सोंबाय थानांगौ जाखो? हर दखनाया आंनो। दखाननि मानसियानो बिदि बुङो नामा? जागोन दे। गुमै आरो पर्दाखौ आं मालाबाबो लोगो मोनलायहोबाय थाया। नारजि बुदां गुमैया आंनिसो क्रास। गुबुन सिख्लाजों बेरायनाय नुबा आब'नि अनगा आं रावखौबो मोजां मोना। गुमै नारजि, बेसेबां मोजां। दरजा, नै दखनाया। अके आब', गुमै नारजिनिफ्राय लाबानो जाबाय। जागोन दे। गांबेसे हरखो? गांबा। अके। आयौ, सिख्लाफोरालाय माबायदिथारहाय? लाजिनायबो गैथारा माथो। बोरै बिदि जाजोबखो सिख्लाफोरालाय? मान गैला सनमान गैला जाथारबाय माथो खायसे सिख्लाफोरा। गांसे गांनै लाबाबो जेबो नङामोन, एसेबां बुरजा लालांथारबाय। हाफाङा मिन्थिबाबा मा सानगोन?
आंथ' दखानदारिसो हराबाबो जाया मा फोदाफोदहाय हांग्रे मानदि मेदामा दंफैयो नामा नोंसानाव गैयाथ' दहायबो एमाव राजाया नागिरनानै थांखांबाय बेबा बिमाखौ नागिरदों नामा औ नागिरदोंथ' आरो बहाथो थांदों बेलाय न'आव गैया नामा गैया रागा जोंनानै गोमाना दं माखौ बायदिसिनाखौ हांग्रे मानदियाथ' बिदि नंथाराहाय मानोबा मा जादों बेबा आफोदनो आंहासो दिनै दखानाव जाद नुबायहाय एखनबा दाउस्रि देलायाबो दावराव खालामफैयो उनावहाय थाङै थुङै आंनि दाय जायाबानो जाबाय आरो Good news, Janglari. I have checked everything carefully, including all of your reports. Everything looks normal. There is nothing negative to worry about. Everything is positive. मैंने तुम्हें जो दवाई लिख के दिया है, तुम्हें उसे टाइम टू टाइम लेना है और तुम्हें आराम की भी जरूरत है. ठीक है, जंगलारी? Doctor, can I ask something? Sure, go ahead. Doctor, is there any possibility that we can do some more tests? This has been happening throughout the day, so I am a bit concerned. Yes, I understand your concern. Based on your symptoms and the reports, I don't think any additional tests are necessary at this point. अभी के लिए घबराने वाली कोई बात नहीं है. जो मैंने दवाइयाँ लिख के दिया है, उसको टाइम टू टाइम ले लो. उसके बाद भी कोई सुधार नहीं आया तो तुरंत इमीडिएटली तुम्हें वापस आना पड़ेगा. ठीक है जंगलारी? यस मैम. वैसे तुम लोग कहाँ से हो इंडिया के? आसाम से. वाह नाइस. मैं भी तो नॉर्थ ईस्ट से हूँ. मैं मेघालय से हूँ. रियली? हाँ, इसलिए तो मुझे हिंदी आता है. ठीक है, तुम लोग घबराओ मत. जब भी तुम्हें कुछ लगा कि तुम्हारा तबीयत ज़्यादा खराब हो रहा है तो मुझे कॉल करना. मैंने अपना नंबर दे दिया है. ठीक है? यस मैम. ओके, टेक केयर. नुबाय बानलु बेदां, जेबोआनो जायाखैनो आं. नोंहा बेखौनो आंखौ हस्पिटालाव लाबोदों. जेबोथ' जायाखै होननानै बुंनो हायाना नों. नों डाक्टर नामा? डाक्टरानो जेबो नागिरना मोनाखै. बांद्राय टेनसन जाबाय थानाङा. मानो बेनि बेमारखौ डाक्टरफ्रा दिहुननो हायाखै? जापान बायदि हादोराव एसेबां एडभान्स टेक्न'लजि दं, थेवबो मानो जोंलारिनि बेमारखौ नायनो हायाखै? आसलथे मा जामारदों जोंलारियानोथ'? बानलु बेदां. औ. बहा थांदोंमोन नों? मानो नांगौ? आं नोंनि थाखाय सुप बानायदोंमोन. बेखौनो नोंनो होनो होननानै सानदोंमोन आं. सिखिरि, आंनि थाखाय एसेबां खस्थ' खालामनाङा. बानलु, जोंलारि फैदोंमोन नामा? मानो एसेबां कुइसन खालामदों नों? ओरैनो. मानो ओरैनो? आं नोंखौ केयार खालामो बानलु, बेनिखायनो. आरो आंखौ एसेबां केयार खालामनो दरखार गैया. बानलु बेदां, आं मिथिगौ नों जोंलारिजों बहाबा थांदों. आंहा नोंखौ सोंनो हानाय जेबो गोहोबो गैया. अब्लाबो गोसोआनो मानियाबा मा खालामनो आं. मा बियो? पार्सेल फैदों. सामफ्रामबो पार्सेल फैबाय थायो जे नोंना. फावगालि. सामफ्रामबो पाउडार, सुनु, लिपस्टिक, गस्ला, गस्लि, सेन्डाल माबा माबियानो जोबला नामा? बेसेबां अर्डार खालामो नोंलाय? गाननायखौ गानबाय थानो बायो. मोनगाननायखाय बिदि बुंदों. गाननायखाय गानबाय थानो बायो होनलायथारदोंना नोङो? ओरैनो बिमा बिफानि फैसाखौ मोनदों होननानै बाहायगासिनो. आफायानो आंनो होखादों. होमबानो सामफ्रामबो पार्सेल अर्डार खालामबाय थागोन नों? सामफ्रामबो फैयो? ओरैबायदि मा अर्डार खालामसोयो नोंलाय? नोङो गाव खामायनो हायैखाय बिराद रोंथारदोंना. गाबोननिफ्राय माइ हाजिरा गायहैसो नोङो. नङाबा मोनगोनसो आंजों. आरो मा नायबाय थादों? सामफ्रामबो पार्सेल, नंनायनि नङिनि पार्सेल. बेसां पार्सेल अर्डार खालामो? आयु. आरो नारजि बुदाङा माथो गोबाव जाहैथारबाय. माथो दाबो सफैया? ओरैनोबा सिख्लाखौ मोजां मोनथाराखै आं. आयु बाला, सोर आंनो बिबार होदों? सोर होदों आंनो बिबार? आं गावनो होना लादों माथो. मालाबा गावखौनो बाख्नायनांगौ. आं बेसेबां मोजां होननानै. गुबुनफोर बायदि आंनि खाफाला मानो गाज्रि? आं मालायफोर बायदि मानो महर मोजां नङा? आं मालायफोर बायदि मानो टेलेन्टेड नङा? आं मालायफोर बायदि होननानै बुङा आङो. दाउस्रि देलाया गावखौनो बाख्नायो आरो मोजां जायो. मोदायथां बालथां खर'। जोंना मेदामा नोंसानाव फैदों नामा? आंलाय मा मिथिगौसै? नों मिथिनांगोन ना, मानो होनोब्ला नोंसो जोंनि अमा बसखौ बायदिसिना फानदायदों. अमा बसखौ गे होननानै बुंदों. नोंनि थाखायनो जोंना मेदामा अमा बसखौ गारनानै थांबाय. आयु बाला, नंगौ? नांगौथ' आरो. जल्दी नागिरनानै होफिन. आयु बाला, हांग्रे मोनदिया गोमानानै दङ. आंनि निउसनि थाखाय निउसाव नागिरफिननांसिगोन आङो हांग्रे मोनदिखौ. अमा राजानि दायखौ हांग्रे मोनदिनावलाय मानो होनो आंलाय?
बालि बे गुन्दाव अमा राजाया रुमबां एक्ट्रेसजों हटेलाव थाहैनायखौ आं ओरैनो गारनो हायो गारा साननैसो साजा होबावगोन आं बाला ना रायजोफोर जोंलारि नोंनि देहाया माथो बांसिनसो गाज्रि जाबाय न'निफ्राय फैनानै जानोथ' डाक्टरालाय माथो जेबो गैयासो होननानै बुंदों आं दिनै डाक्टरनाव थांफिनदोंमोन मा सोरजों बानलु बेदांजों आरोबाव बेजोंनो थांलायबायना नों आइ एम सरि एन्टनिय' देहाखौ बारा मोननायखाय आंबो थांफाबाय आरो नोंखौ आं इसेबां कल खालामदों नों फनखौनो थिखोआखै आं माखासे बुस्थुफोरखौ इम्पर्ट खालामनानै हरदोंमोन आं जोंनि आसामाव आरो दा सामार सिजनावनो खामानिखौ मावनानै लाखायाबा फुजा फैगासिनो दङना बेखौ साननानैनो खामानिखौ गोसो होनानै मावगासिनो आं आइ एम सरि जोंलारि आं नोंनो टाइम होनो हायाखै जेबो नङा दे नों बांद्राय जेबो साननाङा आंनि बेमारा हामगोन आच्छा बिदिब्ला आं मिनाट'जों थांनोसै मिनाट'आव बेवहाय गारियाव दं जागोन दे बाय मानो इसिबां बारा जादों डाक्टरालाय माथो जेबोखौनो मोना माथो जेबो जायाखैल' होननानै बुङो जोंलारि केयारफुल गोलैगोन बानलु हां लानो हायाखै बानलु जोंलारि बांद्राय टेनसन लानाङा दिमागखौ शान्ति खालाम बानलु आं हां लानो हायाखै ओके आं नोंखौ डॉक्टरनाव लांफिनसै डॉक्टर आपने तो कहा था घबराने की कोई बात नहीं है तो ये क्या है मैं यही कहूँगी हमने जितना हो सके हमने पूरा रिचार्ज कर लिया है हमने एग्जामिनेशन भी पूरी तरह से ही किया है लेकिन फिर भी रिजल्ट पॉजिटिव ही आया है ऐसा कैसे डॉक्टर उसे सांस लेने में प्रॉब्लम हो रही है तो इसका क्या हमने थोड़ा बहुत ऑक्सीजन दे दिया है अभी हमने ऑक्सीजन हटा दिया है वो अभी के लिए तो खतरे से बाहर है अब उसे घर भी ले जा सकते हैं फिर भी डॉक्टर कुछ तो हुआ होगा नहीं मुझे नहीं लगता कि कुछ हुआ है उसका बॉडी बिल्कुल नॉर्मल है ठीक है मैं आती हूँ जेबो जायाखै मानो जेबो जायाखै जानांगौ जाखो आंथ' डक्टर नङा डक्टर जानायमोनब्लासो माबा मोनसे बुंनो हागौमोन नाथाय जा नुदों जोंलारिनि देहाया न'निफ्राय फैनानै बांसिन जादों अब्ला जोंलारिनि देहाखौ आं न'आवबो खोन्थाहरनो हागोन माब्रै आच्छा सासे मानसि दं बेनाव सोंहरनि मोनसे खामानि मावबा मोनसेथिं लांखां मोनसे खामानि मावबा मोनसेथिं जोखां आंग्रो मिथिया गोमानानैसो दं बाला मेसेज नायनो रोंगोना रोङाबाल माबायालाय बाला नारजि बुदांसो होनफ्लांसिगौमोन बेयो आंग्रो मिथिया फनखौबो दाननानैसो हरदों बाला आयो माथो सोरबासो फन हरदों हेलौ आंनि दस्ति बानलु बेदां गुफुर गावदां अखाफोर सोरां दान सोरां बेखायनो आं नोंनो फन हरनो बायो नै बाला आफारे मानो फन हरदोंमोन जोंलारिया न'आव थांना फैनायनिफ्रायनो एसे बोरैबा जानानै फैदों आयो मानोबा दिनैबो हां लानो हाया जानानै होदों आरो मानसिया गोरान गुजुबाय थायो डाक्टरफोराबो जेबोखौनो गैया होननानैसो बुंदों आयो दाखालिबो आंजों डाक्टरनाव थांदोंमोनथ' जेबो गैयासो होनदों बेनोथ' आं बुजिना मोनासै मा जामारदोंथाय बेयो नों माबाफोर मिन्थिगौ नामा अजा सोलोंनायमोनबासो मिथिबायगौमोन बाला अजा सोलोंनांसिगोन बिराद खामानियाव होगोन आंथ' निउमरलजिसो मिन्थियो निउमरलजियावलाय बोरै अजानि खायदाखौलाय मिथिनांगौ जाखो निउमरलजिनि सासे बुरबेगा अजा होनबाय थायो बाला सानखान्थिखौबो अजासो होननानै बुंगोन बियो सानखान्थिनि फर्मुलाखौबो बेफोरखौ बादो जोंलारिया मा जादों मा जामारदों बेखौ नों माबा मोनसे खायदा खालामनो हागोन नामा मिन्थिनो थाखाय दा बोरै मिन्थिनांगौ डाक्टरबोथ' नङाना आङो बे दाखालि एन्टनिय' मोननाव थांदोंमोननो थांदोंमोनथ' आयो बाला बिस मुलिफोरसो होआखैथ' बिस मुलि खायसे मुलिया ओरैबायदि जायो लोगो थैया हारसिंसो लासै बिबु अरखायो हारा अरखयो बेखौ डाक्टरफ्राबो मिथिनो नागिरा ओरैबायदि भाइरास थायो मिथिबाय नों बोरै मिन्थिगौ बेफोरखौ ओरैनो रिपर्टार जादों आं दिन हर सान आं रिसार्चखौनो खालामबाय थायो मा जादों मा जायाखै बहाबा माबा मिथिबावनांगौ नामा होननानै आं नागिरलुबायानो थायो जेसेबां हायो खबर लानि आं हिनजाव सासे गोमानानै दं बिनि बाथय होग्रोनि दे बाय जोंलारि नोंनि जिउआवथ' मानो जेबो प्रब्लेमानो जोबनो रोंला आं जुदि नोंनि दुखुखौ एसेबाबो लानानै होनो हायोमोनब्ला
नोंनि गासै दुखुखौनो रुजुनगौमोन आं। दा बायदियाव नों माबा मोनसे जायोब्ला आं मा खालामगोन जोंलारि? आं मा खालामनानै थांनानै थागोन? बेखौ आं नोंनो बोरै बुजायबावनो जोंलारि? बोरै बुजायबावनो?